दुलाराय बर' फरायसा आफादनि 52 जथुम्मानि गेजेरजों जोंहा टार्मिनेटिं सेसन आरो बेयाव गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय बे मोनसे हाबाफारि जोंहा फुंबिलियाव दङमोन आरो बेबायदिनो जों गासैबो जोंनि रिजलिउसन एजेन्डाफोरखौ थिग खालामनानै आङो नैबे 2 बोसोरनि जिहेतु आफादगिरिमोन बे आफादखौ आङो आफादनि संबिधान सुजाबदेर 2 कन्स्टिटिउसन अफ अल बड' स्टुडेन्टस इउनियन बिनि दहाय लानानै आङो डिजल्भ खालामनानै होयो आरो आंनि बे बोसोरनैनि गासै हाबा मावनायाव जोंनि बोसोनगिरि लोगो गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि आरो लोगो गाहाय नेहाथारि गासै बिबानगिरिफ्रा आरो जिल्ला दखरा गासै एबसुनि मावथिफ्रा जिखिनि मदद होबाय जिखिनि थुलुंगा होबाय आरो खामानि मावनो थाखाय जिखिनि गोहो होबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद बावनानै आंनि बिबान सिमफायनाय हाबाफारिखौ आं मावनानै फैबाय दा जोंहा अपेन सेसन जागोन डेलिगेट हल सिङाव मा जादों आं मिथिया दा दसे समनि उनाव थारैनो मिथिगोन आं बुंदों जे आङो जथेस्थ बैसो जाबाय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया खोब स्पिड मावनो हानाय 24 आवार सार्भिस होनो हानाय आरो खोब डाइनामिक जानांगौ आं बेखौ जेब्लाबो हास्थायो आरो फोथायो आरो जों लिडारशिप तयार खालामनांगौ दा बेखायनो गोबां माखासे जेंना दङ आरो बैसोआबो बारबाय आरो माखासे इस्युसफोर थाबाय पार्सनेल प्रब्लेमबो दङ देहायारि उसुबिदाबो दङ बेखायनो आङो हाउसखौ आपिल खालामनानै फैदों जे आंनि बादै जायखिजाया बिबानगिरिखौ नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै मोजाङै सायख'नानै टिमखौ बानायनांगौ होननानै आं खावलायनानै फैदों दा मा जादों आं मिथिया दसे उनाव आं मिथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि डेलिगेट हाउस बेयाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गासैबो जेसेबां दफा दङ 1निफ्राय 12सिम आबुङै आरो मोजाङै मावफुंनानै लेटार एन्ड स्पिरिट बर' माहारिनो थांना थानायनि मोनसे अधिकार बर' माहारिनो थांना थानायनि मोनसे क्षमता आरो जोंनि राजनैतिक संबिधानिक अधिकारखौ जाहाथे जों बोरै मोजाङै मोनफुंनो हायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै दफा मावफुंनायनि थाखाय सरकारखौ धन्यबाद बावदों आसाम सरकार भारत सरकार गिबि मन्त्रि नखर मन्त्रि आरो गाहाय मन्त्रिखौ आरो लोगोसेयैनो गासै दफाखौ 2024नि सिगां जोङो मावफुंजोबनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों आरो खावलायदों सोलोंथाइखौ लानानै कमप्रमाइस जानाय नङा गुन गोनां सोलोंथाइ जोंनो नांगोन बर' मिडियामनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुलाव टिचार गैया जानानै दङ टेट एपइन्टमेन्ट होनांगौ भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ बे गासै सोलोंथाइनि जि जेंना दङ स्कुल थैलांनो नागिरनाय एनरलमेन्ट खमायलांनाय बेखौ लानानै जों थांखि लादों लोगोसेनो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखियाव ड्राग्सनि एगेन्स्ट जिर' टलारेन्स चाइल्ड मेरिज हिउमेन ट्राफिकिं जिर' टलारेन्स जों खामानि मावनो थाखाय थांखि लादों स्पर्ट्सनि बिथिङाव आरो कालसारनि बिथिङाव आरो हा हुनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक जोंनि जि माने फरेस्ट राइट एक्ट आरो बसुन्धरा आसनिनि गेजेरजों मिशन भूमिपुत्रनि गेजेरजों ट्राइबेल आरो बर'नि गासै अधिकारखौ थिग खालामनांगौ जेराव इलिगेल एनक्रचमेन्ट जादों बेयाव एभिक्सन खालामनांगौ बे जोंनि दाबि क'क्राझार लकसभा समस्तिखौ एसटि रिजार्भ हिसाबै बाहाल दोननांगौ बेयाव खुनु जों कमप्रमाइस आरो आपस खालामनाय नङा कमतापुर अट'नमास काउन्सिलाव खुनु मोनसे बिटिआरनि गामि हा थांनायनि बाथ्रा गैया आरो कमतापुर काउन्सिला जुदि कमतापुर दाजायोब्ला बेंगलाव रायजो जानाय 2-2.5 लाख बर'फ्रा बेयाव हाबसननांगोन आरो बेयाव अधिकार मोननांगोन बिनि थाखाय जों भारत सरकारजों सावरायगोन आरो बेबायदिनो माखासे जि जेंना जेंसिफोर दङ बिनि सायाव गुवार आरो गोथौयै सावरायबाय थारैनो उननि समाव माखासे एक्सन प्लान बानायनानै जों हाबा मावलांगोन गोजोन्थों बर' हारिया खौसेयै थांना थानांगोन आरो गोजोनखौ जोङो मोजाङै गायसननांगोन जोङो खुनु असान्ति खुनु हिंसा खुनु हाथियारनि सोमावसारनाय जों मालाबाबो लुबैफिना आरो गणतान्त्रिक अहिंसा खान्थिनि गेजेरजों बर' हारिखौ सोलोंथाइ बिगियान जोंनि रांखान्थि गोरिब गुन्द्रा गोग्लैसोनाय जोंनि आइ आफा बिथांमोननि जिउ खुंनायखौ जों जौगाहोनांगोन आरो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय मोनसे इन्टेलेक्सुवेल महलफ्रा रल लानांगोन पजिटिभ डाइनामिक रल आरो यां जेनेरेसननि गेजेराव सोलोंथाइ आरो गावबा गावनि माने केरियारखौ दानायनि मोनसे कम्पिटिसन जों तयार खालामनांगोन होमबानिया जोंनि ओनसोलखौ जोङो जौगामाननि बड'फानि सिमांखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हागोन गोजोन्थों